जों दा बेवहाय बे भिडिअखौ सेकेन्डनिफ्राय जाबाय सेकेन्ड लाइभ भिडिअ आरो बे भिडिअखौ लामनायनि थांखियानो जाहैबाय जे अनलाइन क्लासनि बागै आं नोंथांमोननो बे भिडिअ बे लाइभ भिडिअआव माने अनलाइन क्लासखौ जों माबोरै लानाय जागोन बेनि बागै नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बेखायनो नैबे सेकेन्ड खेबनि थाखाय लाइभआव फैनाय जादों। नोंथांमोना बे लाइभ भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बिसोरबो मोनथिलायो। अनलि वान माने नायगासिनो दङ दासिम। हायोबा लोगोफोरनो शेयार खालाम, लिंकखौ गोख्रैनो शेयार खालाम। लाइभ क्लासाव माने जों मोनसे वाट्सएप ग्रुप क्रिएट खालामदों आरो बेवहाय साननैसोनि गेजेराव बे साननैसोनो जोङो थाबैनो अनलाइन क्लासखौ होनो नाजागोन। आरो नोंसोरथ' बयबो मिथिखागौ जे बे गरम बन्दखौ ओरैनो सिगां बोसोरफोराव जुलाइ मान्थआवसो होयोमोन आरो बेखौ दा जुलाइ मान्थआव जानाय नङाबो जानो हागौ आरो एडभान्सै फोसावनाय जाबाय। एडभान्स माने दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय गरम बन्दआ। दा 15 मेनिफ्राय 14 जुनसिमहालागै सामार भेकेसन होदों गभर्नमेन्टआ। आरो बेवहाय बे सामार भेकेसनाव नोंसोर जाहाथे समखौ ओरैनो माने नाङा फाङा समखौ ओरैनो जाहाथे बाहायगारा, बेखौ साननानैनो नोंथांमोननो बे माखासेखौ जों हागौमानि क्लासखौ होनो नागिरदों अनलाइन क्लास। आरो बे जागोन फ्रि अफ कस्ट। जोङो माने जेबो बेवहाय रां लानाय जानाय नङा। नोंथांमोना साबेसे इन्टारेस्ट दङ अन्नानै फोरमायहर। साबेसे अनलाइन क्लास लानो गोसो दङ अन्नानै फोरमायहर। अनलाइन क्लास लानांगौ बा अनलाइन क्लासआ जोङो माने नोंथांमोना जुदि अनलाइन क्लासखौ लानो गोसो बा लानायनि मुङाव नोंथांमोना मबाइलखौ जे गावनि लोगोआव लाफाबाय थानांगौ बे नङा। मबाइलखौ नोंथांमोना नांगौ समावल'सो इउज खालाम आरो क्लास जोबबा मबाइलखौ माने गावनिफ्राय एसे जानगाराव दोनबानो जाबाय। आरो मबाइलखौ नोंथांमोना अनलाइन क्लास लानांगौ बा अनलाइन क्लास खालामनांगौ होननानै जुदि नोंथांमोना 24 आवार जुदि मबाइलजोंनो जुदि थाफाबाय थायोबा बा इउज खालामबाय थायोबा अब्ला नोंसोरनि रिजाल्टआ नोंसोर जा आसा खालामनाय बेबायदि जाहैयाबो जानो हागौ। बेखायनो जों सम बायदि मबाइलखौ मा समाव इउज खालामनांगौ बेनि बागै नोंथांमोना मोनसे टाइम बानायनानै ला आरो बे हिसाबै मबाइलखौ इउज खालाम। आरो मबाइल इउज खालामनाया गाज्रि नङा, नाथाय जों बेखौ माबोरै इउज खालामनांगौ बेखौ जोङो मोनथिनो नांगोन। मा मा साबजेक्टखौ नोंथांमोननो थाखाय अनलाइन क्लास होनो नांगौ बेखौ एसे फोरमायहर कमेन्ट्सआव। अन्नानै कमेन्ट्सआव इन्ट्रेस्ट दंना गैया? इन्ट्रेस्ट दङबासो नोंसोर जुदि अनलाइन क्लासखौ इन्ट्रेस्ट दङबासो अनलाइन क्लासखौ खालामनाय जागोन। आरो दासिम माने इन्ट्रेस्ट दंना गैया नोंसोर फोरमायहराखै। अनलाइन क्लासखौ इन्ट्रेस्ट जुदि दङबा खालामनो गोसो फोरमायहर। अब्लाना जोंबो माने इन्ट्रेस्ट जागोन जे आं अनलाइन क्लासखौ लागोन बा आंबो लागोन। बिदि जुदि नोंसोरो बुंहरो अब्ला जोङो थाबैनो अनलाइन क्लासखौ जों खालामनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि जेबो कमेन्ट्स हराबा जों बोरै मोनथिगोन साबेसे स्टुडेन्टफोरा इन्टारेस्ट दङ? जों मोनथिनाय नङा। बेखायनो जायफोर लागोन खोन्थाहर अनलाइन क्लास, अब्लाना जों थाबैनो स्टार्ट खालामनो हागोन। आरो टाइम टेबोल थागोन, मा समाव मा खालामनाय जागोन बेखौ नोंथांमोननो फोरमायहरनाय जागोन। माबोरै लानाय जागोन अनलाइन क्लासखौ। नैबे जास्ट नोंथांमोननो अनलाइन क्लासनि बागै मोनसे सिनायथि होनो होननानै आं लाइभआव फैनाय जादों। आरो
आरो मा साबजेक्टखौ नोंथांमोना अनलाइन क्लास लानो गोसो बेखौ एसे फोरमायहर। आरो न'नो मोजाङै थाबाय था, बाहेराव दा गिदिंसै। बाहेराव गिदिंब्लाबो अलवेज माने मास्क गानखा। माने दासान्दि माने जोबोर गिनो गोनां। मा समाव मा जायो, माबोरै भाइरासफोरा माने मा समाव मा जाफैगोन जेबो बुंनो हाया। थ' बाहेराव ओंखारलाङोबा मास्कखौ गानथार। आरो गोनांथारबासो न'निफ्राय बाहेराव ओंखारबानो जाबाय। आरो बाहेराव ओंखारालाबासिनो न'आवनो फरायनायानो मोजां। अनलाइन क्लासखौ नोंथांमोना लानानै बेनि गेजेरजोंबो गोबां माने सोलोंनो हायो। बुजि मोनैखौ नोंथांमोना सोंहरनो हागोन। थ' रावबो कमेन्ट्स हराखै जे इन्ट्रेस्ट दंना गैया। इन्ट्रेस्ट दङब्ला जों थाबैनो लाबोगोन। मेथ्स आरो ग्रामारखौ लागोन। बेनिफ्राय मा साबजेक्ट लाबावनांगौ अननानै फोरमायहर। मेथ्सनि मा चेप्टारखौ नांगौ बेखौ फोरमायहर। आरो ग्रामारखौ माबे मोनसे टपिकखौ नांगौ। टेन्स दङ, भइस दङ, नेरेसन दङ, अनजालु भाइया सोंहरदों मेथामेटिक्स आरो साइन्सखौ ला। साइन्सखौबो लागोन, मेथ्सखौबो लागोन, इंराजि ग्रामारखौबो लागोन। नोंथांमोना अनलि माने गोसो जानो नांगोन। नोंथांमोनानो जुदि इन्टारेस्ट गैयाबा, लाग्रायानो जुदि इन्टारेस्ट गैयाब्ला जों माने फोरोंग्राया एसेबां इन्टारेस्ट जानाय नङा। नोंथांमोना बांसिन इन्टारेस्ट जानो नांगोन, अब्लासो जों माने गोसो जागोन फोरोंनो थाखाय। बेनिफ्राय मा क्लासनिखौ लागोन सार अनलाइन क्लासखौ। स' जों बेसिकेलि क्लास 10खौ बांसिन फकास खालामदों, जिहेथु बिसोरनि HSLC आनजादा बांद्राय मान्थ गैला। नैबे बोसोरा 2021आथ' नैबे 6 मान्थ थांनोसै। माने अलरेडि 5 मान्थ्स रानिं जाबाय थादों, दा 6 मान्थआव हाबैसिगोन। स' 2021आबो बेनो मोजाङै स्कुलाव माने क्लास खालामनो हानाय नङा बायदि नुहुरदों। थेवबो नोंथांमोननो जि हागौ जों अनलाइन क्लासनि गेजेरजों नोंथांमोनखौ फ्रियावनो जों फोरोंनो नागिरदों। स' बेनिफ्राय आरो बांद्रायथ' बिथिं टाइम गैला। बोसोराबो जोबसिगोन। बेनिफ्राय आरो जायखिजाया जोङो मेट्रिकजों एसे सोमोन्दो थानाय सिलेबासफोरखौनो फोरोंनाय जागोन। आरो क्लास 10नि अनगायैबो जोङो क्लास 9खौबो फोरोंनो नागिरदों। जुदि स्टुडेन्टफोरा इन्ट्रेस्ट दङ, क्लास 9खौबो जोङो लागोन। मेथ्सखौ लागोन सार, मेथ्सखौ लागोन। रुबुंसा बर'आ फिनना हरदों मेथ्सनि चेप्टारखौ मा चेप्टारखौ लानो गोसो। MB गेमिं मेथ्सनि चेप्टार 13, 14, 15खौ लागोन। अके, लानो हागोन थाबैनो। बेनिफ्राय मेथ्स सारा लागोन। आं अनलि ग्रामार एन्ड साइन्सखौ लानाय जायो। मेथ्सखौ मेथ्स सारा लागोन। साबोसे मेथ्स लागोन थाबैनो फोरमायहरोब्ला। साबोसे स्टुडेन्टफोरा मेथ्स लानो गोसो। फ्राय नोंथांमोननि कमेन्ट्सआ मेथ्सआव बांसिन इन्ट्रेस्ट दङ अनलाइन क्लास लानो थाखाय। जायखिजाया जोङो मेथ्सनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन क्लासखौ। मेथ्सनि 8खौ बांसिन गोरा मोनो। स' 8आ आइ थिंक बेयो जाबाय ट्रिगोनमेट्रि। बेयाव फर्मुला दंसोयो माखासे। बे फर्मुलाखौ हायोब्लानो जोबोर इजि, गोरा नङा। फर्मुलाखौ अनलि हानो नांगोन। बेनिफ्राय मेथ्सआ हार्ड नङा। फर्मुला गोसोखांनो नांगोन, गोसोखांबाय था। बेनिफ्राय एसे प्रेक्टिस खालामनो हुदा थानो नांगोन। मेथ्सआ जोबोर इजि आरो चेप्टार 8आबो जोबोर इजि। बेयाव मोननैसो इम्परटेन्ट फर्मुला दङ ट्रिगोनमेट्रिनि। बे बेसिक फर्मुलाया जुदि हायोबा नोंथांमोना बे चेप्टार 8खौबो इजि नांगोन आरो गुबुन साबजेक्टफोरखौबो इजि नांगोन, गोरा नङा। थ' बेनिफ्राय जों थाबैनो अनलाइन क्लासखौ स्टार्ट खालामगोन। नोंथांमोना जोंनि चेनेलजों माने आपडेट थाबाय था। जों जायखिजाया समावनो इनफरमेसनखौ नोंथांमोननो शेयार खालामनो हानाय।
आरो जों अनलाइन क्लासखौ बे साननैसोआवनो जों थाबैनो होनाय जागोन नोंथांमोननि थाखाय। ओके, वी विल स्टार्ट भेरि सुन। जों थाबैनो जागायसिनगोन अनलाइन क्लासखौ। बेनि थाखाय जोङो माखासे माने रेडि जानानै दंखायो। नोंथांमोना जुदि रेडिबा जोंबो रेडि अनलाइन क्लासनि थाखाय। आरो नोंथांमोना आरो नोंसोरनि लोगोफोरखौबो खोन्था जायफोर अनलाइन क्लास लानो गोसो। बे भिडिअखौ बेयाव जोंनि चेनेलखौ शेयार खालाम, जाहाथे बिसोरबो मोनथिलायो जे गोरलै सलुसनाव अनलाइन क्लास खालामगासिनो दङ। बिसोरबो जाहाथे मोनथिलायो। जों माने सासेयाल' रोंनानै थाबा जानाय नङा, जों गासैबो माने जयैनो रोंनांगोन। रोङिखौ माने सोलोंजानो नांगोन, बुजियिखौ बुजिनांगोन, अब्लासो माने मोजां मार्क लाखिनो हागोन। बेखौ साननानैनो जों गोरलै चेनेलनिफ्राय अनलाइन क्लास होनो सानदों। बेनिफ्राय जों थाबैनो क्लासखौ जागायगोन। अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन सोंहरदों। नोंथांमोनाथ' न'सो दोङो बर्थमान। बेनिफ्राय आरो जोंबो बाहेराव ओंखारनो हाया। बाहेराव ओंखारनो माने आं न'आव गैया, बर्थमान आं सेन्टाराव दंफैयो, जोंनि गोरलै सलुसननि सेन्टारावनो दङ। बेनिफ्राय जों दा नोंथांमोना खाथि खालानि बा गरेस्वर ओनसोलनि जुदि सोरबाफोर दङब्ला अफलाइन क्लासबो लानो हागोन। प्लास जोङो गोजान स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो अनलाइन क्लासखौ प्रभाइड खालामनाय जागोन। सोरबाबा दं अदालगुरि डिस्ट्रिक्टनि, क'क्राझार, चिरां बेफोरबायदि स्टुडेन्टफोरनि थाखाय अनलाइन क्लासआ जोबोर हेफाजाब होगोन। आरो बबे जायगानिफ्राय नोंथांमोना जायगानि मुंखौ बुङोब्ला गोजोननाय मोनगौमोन। मा डिस्ट्रिक्टनि, बबे जायगानि, आरो साबोसे बाक्सा डिस्ट्रिक्टनि दङ, बेखौ एसे फोरमायहरदो। सार एग्जामनि खबर गैथ'आ नामा सार? एग्जाम थाब जाबा हामसिगौमोन। एग्जामनि दासान्दि जेबो खबर गैथ'आ। जुदि खबर फैयोब्ला माबा मोनसे इनफरमेसन मोनोब्ला नोंथांमोननो बेखौ लोगो होनाय जागोन। गोसोफोरखौ बायग्लिहोनो नाङा। एग्जामा माब्ला जागोन बिदि गोसोफोरखौ माने बायग्लिहोनो नाङा। नोंथांमोना टाइम टेबोलखौ लानानै फरायलांबाय था, सम बायदि फरायलांबाय था। जे जोंनाव मोनसे नार्भास फैयो जे माने एग्जामा जालिया बा एग्जाम माने जोंनियाव मोनसे साननाय फैयो, खिन्थु नोंथांमोना गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। एग्जामा जाखागोन, सानसे नङा सानसे जाखागोन, आरो होथारनांगोन नोंथांमोना एग्जामफोरखौ। आरो बेनि थाखाय नोंथांमोना फरायनायखौ दैलि लांफाबाय था, सम बायदि फराय, आरो गासैनिबो रिजाल्टआ मोजां जागोन बेखौ मिजिंथिबाय जोंनि चेनेलनिफ्राय। रुबुंसा बर', उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। ओके। डियर स्टुडेन्ट, बेनिफ्राय पुलुका काजलगावनि, डेट मिन्स इउ आर फ्रम चिरां डिस्ट्रिक्ट। जायखिजाया नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो थाबैनो अनलाइन क्लासखौ स्टार्ट खालामगोन। बेनि थाखाय नोंथांमोना रेडि जानानै था, आरो नोंथांमोना मबाइलखौ मोजाङै इउज खालामबानो जाबाय। मबाइलखौ टाइम मथे इउज खालाम, आरो फरायनाय समाव फराय। टाइम मथे इउज खालामनो रोङाबा मबाइला माने स्टुडेन्टनि बे बाहायनायनि सायाव, जुदि बाहायनो रोङोब्ला नोंथांमोना मोजां मार्क लाखिनो हागोन, आरो बाहायनो रोङाब्ला बे नोंनि सायावसो जाहैगोन रिजाल्टआ। ओमफ्राय रसिला बर'आ उदालगुरिनि, एमबि गेमिं बाक्सा डिस्ट्रिक्ट। एमबि गेमिंआ बाक्सा डिस्ट्रिक्टनि मा जायगा?
स' नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे सेकेन्ड लाइभ भिडिअ'आव आरो जों थाबैनो अनलाइन क्लासखौ स्टार्ट खालामगोन। अके स्टुडेन्टस, जों अनलाइन क्लासाव लोगो मोनगोन आरो दिनैनि बे लाइभ भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि सोरबाफोर जुदि लोगोफोरा अनलाइन क्लासाव इन्ट्रेस्ट दं बा अनलाइन क्लास लानो थाखाय सानबाय थादों बिथांमोननि थाखाय बे चेनेलखौ शेयार खालाम, नैबे भिडिअ'खौ शेयार खालाम, अब्लाना माने गासैनिबो थाखाय हेल्प जागोन। स' एमबि गेमिंआ बाक्सा मुसलपुरनि। अके, फरायबाय था, मोजाङै फरायबाय था, गासैबो न'आवनो थानानै मोजाङै फरायबाय था, बुजि मोनैखौ सोंहरनो हागोन आरो जोंनि बे गोरलै चेनेलनि जा भिडिअ बानायनाय नोंथांमोननि थाखाय हेल्प जादोंना जायाखै, एसेब्लाबो मदद होदोंना होआखै, बेखौ एसे फोरमायहर कमेन्ट्सआव। बेसेबां हेल्प जादों बा बुजिनो हादोंना हायाखै गोरलै चेनेलाव होनाय भिडिअफोरखौ नायनानै, बेखौ एसे फोरमायहरदो। आरो नोंथांमोननो भिडिअ बानायगोन सानदों नाथाय समनि आंखालाव एसे माने टाइम टेबोलखौ मिलायनो हायाखै, बेनि थाखाय भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनो हायाखै, जों लाबोनो नाजागासिनो दङ। मलेन रामसियारि, अके, बुजिनो हादों। अके, बुजिनो हायोब्ला मोजां आरो बुजि मोनाबा सोंहर। जों हानायाव लागै हेल्प खालामगोन नोंथांमोननि मोजां रिजाल्ट जानायनि थाखाय। अके स्टुडेन्टस, दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै। उननि समाव बेबायदिनो गोनांथार जुदि माबाफोर खौरां फोसावनांगौ दङब्ला नोंथांमोननो उननि समाव बेबायदिनो लाइभ भिडिअ फैफिननाय जागोन आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो था। बाहेरायाव थांनाय समाव मास्क गानथार आरो न'आवनो थानानै मोजाङै फरायबाय था। जोंनि चेनेलाव फोसावनाय भिडिअफोरखौ नायनानै फरायबाय था आरो जोङो लाइभ क्लासखौ थाबैनो स्टार्ट खालामगोन नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जास्ट अनलि जोंनि चेनेलजों आपडेट थाबाय था। थेंक इउ एभरिवान।